खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ क'क्राझार जिल्लानि जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मआ दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंघालनि नुजाथिनायाव बिजेपि दोलोआव जगदान जागोन होनना खौरां मोननाय जादों। बर'र जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि खुंगा सेथि बोसोरारि जथुम्मा खुंनो साखाफारा खालामदों। फैगौ 22 मार्चआव बर'र जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि खुंगा सेथि बोसोरसालिया जथुम्मा खुंनो साखाफारा जानायखौ मिथिनो मोननाय जादों। गागि लिरगिरि मुस्रिमा उत्तरा बसुमतारिया बर' राव सोलायनाय थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों। बर' आइजो लिरगिरि गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि मुस्रिमा उत्तरा बसुमतारिया मुंदांखा असमिया सल'मा कान्चन नभेलखौ बर' रावाव सोलायनानै देग्लायनि साहित्य एकाडेमि राव सोलायनाय बान्थाखौ मोननो हाबाय। इउपिपिएल दोलोनि CWCनि मेम्बार एबा मानब सेवा संघ NGOनि आफादगिरि बिरखां बर'आ सुबुं अनसायनाय खामानि मावदों। सेरफांगुरि हाजारखिया नं 1 लारिदाङा गामिनि नारायण टुडु बिथाङा गावनि बिफा सतु टुडुनि थैनायनि रांखावरिनि आंखालाव सारादु खुंनो हायाखैमोन। मख'नो गोनांदि नारायण टुडुआ 30 बोसोर आगोलनो एबा गाव उन्दै समावनो बिफा थैजादोंमोन नाथाय रांखावरिनि आंखालाव सारादुखौ खालामथ'नो हायाखैमोन। बिखौ मोनथिनानै थांनाय मैया इउपिपिएल दोलोनि CWCनि मेम्बार एबा मानब सेवा संघ NGOनि आफादगिरि बिरखां बर' बिथाङा नारायण टुडुनि बिफा सतु टुडुनि सारादुआव बाहागो लाफैनानै मदद होफैदों। लोगोसे आदिबासि हारिनि बे ओनसोलाव रायजो जाबोनाया गोबाव बोसोर जाबोबाय थानाय बिसोर सोलोंथाइ बिथिङाव आरो फालांगि बिथिङाव जौगायाखै बेखायनो बिसोरनियाव जौगानाय फैयाखै होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोननाय जादों। 34 बोसोर फोरोंगिरिनि खामानि मावबोनाय उदालगुरि जिल्ला सनायगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिलन बसुमतारिया थांनाय मैया आजिरा लाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। गसाइगावआव मैया गोदानै एयार बड'लेण्ड सार्भिस मुंनि गंसे फसंथान खुलिदों। गसाइगाव सोहोरनि SS मार्केट साखाथियाव थांनाय मैया एयार बड'लेण्ड सार्भिस मुंनि गंसे फसंथानखौ बेखेवनाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियाव थांनाय मैया क'क्राझार जिल्ला खुंगिरि मासान्दा पार्टिन बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। मख'नो गोनांदि बे फसंथानाव नोंथांमोना गोबां रोखोमनि सोलोंथाइखौ लानो हागोन जेरै एयार हस्टेस हटेल मेनेजमेन्ट बायदिफोर। बे फसंथानाव आरो मा खाबुफोर दङ बेनि सोमोन्दै फसंथान सामलायगिरिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। सान सुपार 20 आनजादाव उथ्रिनो हानाय बिजाथिफोरखौ थांनाय मैया बरायदोंमोन। गसाइगाव सोहोराव थानाय गसाइगाव साइन्स एकाडेमिजों खुंफुंजानाय देग्लाय बोसोरनि सान सुपार 20 आनजादाव उथ्रिनो हानाय बिजाथिफोरखौ थांनाय मैया बरायनाय फोरबो खुंफुंदों। बे आनजादाव साइन्स आरो आर्टस आयदायाव गासै सा 20 फरायसाफोरखौ सायख'नाय जादोंमोन। सान सुपार 20 नि गेजेरजों गसाइगाव साइन्स एकाडेमिया गसाइगाव ओनसोलनि गोबां गोरिब नखरनि फरायसाफोरनो बेसेन होनाङाजासे थांनाय इं 2021 मायथाइनिफ्रायनो होबोदों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै क'क्राझार जिल्ला खुंगिरि IAS मासान्दा पार्टिन बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा बर' माहारि दानाय सिमां आरो एबसुनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ बिथा खालामनानै सालाकाथि दख'रा एबसुआ 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर फोरोंथाइ मावबादाखौ होबोबाय थादों। थिग बेबायदिनो एबसुनि बिथोन बायदियै थांनाय 2024 इं मायथाइनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै सालाकाथि दख'रा एबसुनि बानजायनायाव खुंफुंजानाय 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर फोरोंथाइ मावबादा U13 फुटबल कचिं केम्पआव बाहागो लानाय गासै सा 3 गेलेगिरिया सालाकाथि दख'रा एबसुनि कचिं केम्पनिफ्राय सुदेब दिल्ली FCआव ट्रायेलनि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि बै गेलेगिरि फंबाय बिनानावमोनखौ दिल्लीसिम लांनायाव गोबां रां रुफानि गोनांथार जायो। बे बिथिंफोरखौ नोजोर होनानै सालाकाथि
दखरा एबसुनि गोब्राब नाजानायाव थांनाय मैया एनटिपिसि बङाइगाव सालाकाटिनि अर्नब माइत्र जेनेरेल मेनेजार HOP एनटिपिसि बङाइगाव अंकरनाथ AGM आरो लोगोसे माधुर्य सिंह लखर HR PR बिथांमोननि नुजाथिनायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गेलेगिरिफोरनो गोनांथि जानाय गाननाय जोमनायफोरखौ गावसोरनि आखाइजों गथायो आरो थांनाय फैनायनि थाखाय रां अनसुंथाइ हरनो मदद खालामो। अदेबानि सदेबा दिल्ली FCआव ट्रायलनि थाखाय सायख'जानाय गेलेगिरिफोरा फारियै मुस्रि सन्दीप नार्जारी गामि बांगालपारा क'क्राझार, नैथियाव थरायना रंगिना बसुमतारी गामि खान्थालगुरि क'क्राझार आरो थामथियाव मुस्रि निहान बसुमतारी। रुनिखाता सान्तिपुर समबाय समितिनि सिङाव प्रधान मन्त्री जन औषधि केन्द्रखौ बेखेवना होबाय। रुनिखाता सान्तिपुर समबाय समितिनि सिङाव थांनाय मैया 1 नं क'क्राझार ST लकसभा बियाबनि MP मानगोनां मुस्रि जयन्त बसुमतारीया प्रधान मन्त्री जन औषधि केन्द्रखौ बेखेवना होबाय। बे हाबाफारियावनो आलारि बाथि सावजेनो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि मुस्रि जतिन बरा बिथाङा बे बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। फारियै SD मुस्रि जयन्त खेरखातारि, डक्टर सांग्रां ब्रह्म SOD CM BTR DRGS चिरां मुस्रिमा कहिनुर नार्जारी बिथांमोना। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।